इक'क्ला फर मिशन लाइफ बे पर्टेलाव जोङो माबादि जोंनि जे बिफां गायनायफोरखौ माबादि आपल'ड खालामो बेखौ आङो सार मेडाममोननि खावलायनाय बायदि आंनाव सोंहरबाय थानाय हिसाबै आं भिडिअ खालामना दिन्थिनो नागिरदों। सार मेडाममोना मोजाङै नायबानो जाबाय। दा जोंहा एक पेर मा के नाम 3.0 सोलिगासिनो दङ। बेखौ बोरै आपल'ड खालामगोन फट'खौ जोङो जिअ' टेग खालामनाय फट'खौ जोङो बोरै आपल'ड खालामगोन बेखौ जोङो नायनो नागिरदों। सार मेडाममोना बेखौ एसे मोजाङै नायना लाबानो जाबाय। गिबियावनो जोङो गावबा गावनि मबाइलखौ अन खालामनानै मोनसे नेट ब्राउजिं एपखौ खेवगोन। सारमोना जायखिजाया नेट ब्राउजिं एपखौ खेवबानो जाबाय। बेवहाय दा जोंनाव गोबां ब्राउजिं एप थायो, गुगोल क्रोम, मोजिल्ला फायारफक्स बायदि बायदि थायो आरो। दा जोंहा गुगोल क्रोमाव नायोबा साबसिन जायो। आंबो गुगोल क्रोमखौनो बाहायबाय थायो। डाइरेक्ट गुगोल क्रोमाव थुबाय, थुनाय लोगो लोगो बेवहाय सार्च गुगोल दङ। बेवहाय सार्च माने अपसनाव थुदो। दा बेवहाय थुनाय लोगो लोगो इक'क्ला फर मिशन लाइफ बेखौ लिरबानो फैगोन आरोखि। इक'क्ला फर मिशन लाइफ नै गाहायाव नुजाखाबाय। बेखौ जों गाहायाव थुनोसै। थुनाय लोगो लोगो इक'क्ला फर मिशन लाइफ फैबाय। दा बेखौबो थुदो। थुबाय। थुनानै जोंहा नैबे गोजौआवहाय जों नुनो मोन्दों, बेवहाय गोजौआव जों नुनो मोन्दों लगइन। मोनथामसिन नुनो मोन्दों आगदाजों मोनथामसिन, गोजौआव मोनथामसिन नुदों। बे थथामसिननि खाथियाव लगइन दङ। बे लगइनखौ जोङो नैबे लगइनखौ थुबाय। होमबा लगइनखौ थुबाय नै। ओमफ्राय स्कुल लगइनाव थुदो। सारमोना जेनेबा स्कुल लगइनाव थांसै। गावबा गावनि इउडाइस क'डखौ होदो। इउडाइस क'डखौ थुदो। दा बिदिनो थुबाय। दा ओमफ्राय पासवर्डखौ होदो। थुबाय। बिदि थुदो। ओमफ्राय साबमिटआव थुदो। साबमिट खालामनाय लोगो लोगो लगइन जाबाय। ओमफ्राय लगइन जानाय लोगो लोगो गावबा गावनि स्कुलनि जोंहा डासबर्डखौ नुनो मोनगोन। गावबा गावनि स्कुला नुजागोन। गावबा गावनि स्कुला जोंहा नुजाबाय। दा बेखौ जोङो इभेन्ट क्रियेट खालामनांगोन। इभेन्ट बोरै आपल'ड खालामनांगोन होनोब्ला बेयाव जोंहा इभेन्ट क्रियेट खालामनांगोन। बे जानायाव थथामसिन नुनो मोन्दों। बे थथामसिनावनो थुफिनलायदो। गोजौआव डासबर्ड, गाहायाव क्रिएट इभेन्ट। क्रिएट इभेन्टआव जोङो थुनोसै। एबाराव क्रिएट इभेन्टआव थुबाय। क्रिएट इभेन्ट थुनाय लोगो लोगो जोंहा मोनसे पपआप खेवलायबाय। दा बेवहाय जोंहा याव लिरनांगोन, नङा होमबा? एक पेर मा के नाम, एक पेर लिरबाय। होमबा लिरबाय। लिरनानै बाहाय ब्राइट डिसक्रिपसन अफ इभेन्ट, ब्राइट डिसक्रिपसन अफ इभेन्ट नट मर देन 50 वर्ड्स। ससे माने माबा फोरमायनांगोन आरोखि इभेन्टआ मा। जायखिजाया बुरजा लिरलायलायनाङा। जोंहा प्रेजेन्टेसन नालाय प्रेजेन्टेसन ड्राइभ होनानै लिरना होदो। प्रेजेन्टेसन ड्राइभ लिरबाय। दा बेवहाय गोजा गोजा स्टार मार्क होनाय नुदों। बे स्टार मार्कआ जोंहा मा एकदम नांथारगौ आरो कम्पालसरि। बेखौ होआब्ला आपडेट बा साबमिट जानाय नङा। जों बे स्टार थानायखौ फिलआप खालामजोबनांगोन आरो। दा बेयाव एड अफ हेल्दि लाइफ मिशन लाइफ टिमा जोंहा लिरखाबाय। एड अफ हेल्दि लाइफ स्टाइल बेयाव थुनांगौ गैया। मिशन लाइफ साब टिम बेयाव थुदो। प्रेजेन्टेसन ड्राइभ थुबाय। मड अफ इमप्लिमेन्टेसना जोंहा मा डिजिटेल ना फिजिकेल। जोङो अनलाइनल' जेनेबा टाइप खालामनानै दिन्थिनाय ना जों मावथारनानै दिन्थिनाय। जोंहा बिफां गायनाया जिहेथु मावथारनानै दिन्थिनाय। जों गावबा गाव मावथारनांगौ, गायनांगौ, मोदोमजों मावनानै जोङो देहाखौ जोंनि बाहायनांगौ। बे हिसाबै जोंहा फिजिकेल। ओंखायनो टाइप अफ इभेन्टआ मा टाइपनि एक्सन ना एवारनेस ना एक्सन प्लास एवारनेस। जोंहा मा एक्सनबो थागोन आरो एवारनेसबो थागोन। माने जों खामानि मावनांगोन आरो लोगोसे खामानि मावनायजों जोङो सांग्रांथिबो लानांगोन आरोखि। सांग्रांथिबो होनांगोन फरायसाफोरनो। नाम्बार अफ इभेन्टआ मोनबेसे? जोङो मोनसे इभेन्टआ। ओमफ्राय डेट एन्ड टाइमखौ होदो। सारमोना जायखिजाया मा डेटआव मावदोंमोन बेखौ होजागोन। दा आं 19आव मावनायसै। 19 होबाय। मा जोङो मा दान? जुन। इयारखौबो जोङो होबाय नै 26। ओमफ्राय गाहायाव जोंहा टाइम थागोन। टाइमखौ मा समाव मावदोंमोन? जेनेबा 9टा बा 10टा, 9टाखौनो होबाय। 9 AM PM होबा जानाय नङा। AM सो होनांगोन, मानो होनबा फुङावसो नालाय। सेट
खालामबाय दानिया आसाम जोंहा माबे आसाम खालामबाय डिस्ट्रिक्टआ मा गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ होदो दा बेहाय मोनसे डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामबाय ओमफ्राय सिटिखौ लिरदो गावबा गावनि सिटि जेनेबा डिस्ट्रिक्टखौ होब्लाबो जागोन सिटियाव जेबो नङा दा बेवहाय जोङो मा खालामनांसिगोन साबमिटआव थुनोसै थुबाय साबमिटआव थुनाय लोगो लोगो मा नुबाय इभेन्ट रेजिस्टार्ड साक्सेसफुलि होननाय नुबाय बेयो नैबे इभेन्ट रेजिस्टार्ड साक्सेसफुलि दाना जोंहा मा इभेन्टआ नै नायाव नुबाय मा इभेन्ट खालामखौ नायदो नेम अफ इभेन्ट एक पेड मा के नाम 3.0 थीमा एडप्ट हेल्दी लाइफस्टाइल इभेन्ट डिसक्रिपसना प्लेन्टेसन ड्राइभ लिरदोंमोन जों मा खालामदों मा लिरदों बेयो बेवहाय नुजाफैजोब्बाय दायो जों मायाव थुनांगोन एडिटआव थुनांगोन आरोखि एडिटआव थुबाय बोख्लायनोसै नै फैबाय एडिटआव थुनाय लोगो लोगो जोंहा लिस्ट अफ इभेन्टआ मा दङ एक पेड मा के नाम एडप्ट हेल्दी लाइफस्टाइल बाहाय थुबाय सेलेक्ट खालामबाय नङा होमबा दानिया एक पेड नेम अफ इभेन्टआ दंखायो बेखौ जों दांनो गोनां गैला लिरखाबाय बेफोर जाना थाजोबखाबाय दानिया बेफोरो बेनि उनावहाय डाज दिस इभेन्ट इनक्लुड टेक्न'लजिकेल इन्टारभेन्सन टेक्न'लजिकेल माबा मोनसे होबथानाय इन्टारभेन्सन थायो नामा दं नामा डाज दिस इभेन्ट इनक्लुड टेक्न'लजिकेल इन्टारभेन्सन no होदो have all participants attending event taken the pledge yes थुबाय yes 3 to 8 years आव साबेसे फरायसा दङ स्कुलाव बा बाहागो लानाया साबेसे बाहागो लादों 3 yearsनिफ्राय 8 yearsसिम साबेसे बाहागो लादों बेखौ लिरदो 3 बेसेखौ लिरबाय ओमफ्राय 8निफ्राय 10सिम बेसेबां बाहागो लाखो बेखौ लिरदो दा जोंनाथ' एलपि स्कुलावबा जोंहा बिथिं माने 14-15 थानाय नङा सोरबा सासे 11निबाबो थानो हागौ ओमफ्राय एमइ स्कुलावबा जोंनो नांगोन आरो जुदि गैयाबा 0 माबा मोनसे लिरथारनांगोन स्टार मार्क दं नालाय एक्सट्रा ओरैयाव 0 आसाम स्टेट जाबाय डिस्ट्रिक्ट क'क्राझार जाबाय दानिया फट'खौ सेलेक्ट खालामसै मेक्स फट' मोनबा हायो जोंहा जिअ'टेक फट'सआव थांसै जिअ'टेक फट'आव थांबाय जोङो बेखौ सेलेक्ट खालामदो दान होदो दान होनाय लोगो लोगो जोंहा फैगोन दायो फैबाय इमेजाव बाहाय जों नुनो मोन्दों नैबेहाय बेहाय जों नुबाय दान इमेजाव दानिया आरो सेलेक्ट खालामबावनोसै दानिया मोनसे फैलायबाय बेखौ लानोसै जाबाय आरो थांफिनलायदो बेयाव थांफिनबाय बिदिनो खालामबाय थादो मोनसे माखौ नांगौ जेनेबा फट'खौ खेबना लाबाय नालाय बेनि उनाव लाबावबाय मोनसेखौ लादो बास मोनबा जाबाय दानिया जिअ'टेक फट'स मेक्स 5 इमेजेस होनदोंलाय मोनबा इमेज जों आपल'ड खालामनो हायो बेवहाय जोंहा लिरदो मा लिरनाय जिअ'टेक फट'स होनाबो लिरजाबाय ओमफ्राय जोङो मा भिडिअबो आपल'ड खालामनो हायो गोसोब्ला बे भिडिअआ मेन्डेटरि नङा गोसोब्ला जों भिडिअखौ आपल'ड खालामनो हायो भिडिअआ मेन्डेटरि नङा दा बेनि उनाव जोंहा भिडिअ केपसन बेयाव बेसे गायखो नाम्बार अफ रिस्पेक्टेड 50 बा 50 लिरदो ओमफ्राय मा खालामदो आपडेटआव थुदो आपडेटआव थुबाय दानिया बेखौ नायदो बेहाय फट' खेबनो नैबे फैबाय पेन्डिं नै गांसे नैबे मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा बिदि जाबाय आरोखि बेखौ नों एप्रुभ खालामनो हाबाय रिजेक्ट खालामनो हाबाय माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा रिजेक्ट खालामदो एडिट खालामनांगौबा एडिट खालामदो एप्रुभ खालामबा नोङो एडिटबो खालामनो हानाय नंला बेखौ बिदि दोनथ'बाय आरोखि दा एप्रुभ खालामो सार मेडाममोना एप्रुभ खालामना लानो हाबाय दा बिदि दा मिशन लाइभ इक' क्लाब फर मिशन लाइभ जे पर्टेलाव बोरै फट' जिअ'टेक फट'खौ आपल'ड खालामो बेखौ दिन्थिनाय जाबाय सारमोना बे भिडिअखौ नायबानो बुजिबाय गावबा गाव खालामनो हासिगोन बुजिबाय दानिया जोङो
डासबर्डआव थांनो हाबाय नायनो हाबाय डासबर्डआव जोंहा मोनबेसे इभेन्ट जाखो मोनब्रै इभेन्ट अभारअल काउन्ट इभेन्ट जाबाय नाम्बार बे प्लेन्टेसना बेसे जादों बेहाय फैगोन आरोखि आगोलनि खालामनायाव नुजाबाय दा बेहाय प्लेन्टेसना मोनबेसे जाखो बेवहायबो नुजादों आरोखि प्लेन्टेसनफोरा प्लेन्टेसना नुजादों नै होमबा जाथ'बाय सार मेडाममोन थेंक इउ